खौरांगिरि फंबायमोननिसिम साबायखर। दिनै जोंनि सनापुर बर' जौसिन फरायसालियाव जोङो फरायसा फरायसुलिफोरनि गासैबो नांथाबनायाव जि फोरोंगिरि सान बे फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै खुंदों आरो बे फोरोंगिरि सानावनो जोंनाव गफुर साब डिभिजननि जि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनिफ्राय मोनसे एपिल खालामदों। बेनो जाहैबाय मोनसे प्रजेक्ट प्रज्ञान। बे प्रजेक्ट प्रज्ञानखौ जोङो दिनै फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै दिनैनिफ्राय जोङो जागायजेनदों। बे प्रजेक्ट प्रज्ञाननि दारै थारमाने जोंहा लाइब्रेरि दंब्लाबो लाइब्रेरिया सिङाव थाबाय थायो लाइब्रेरि बिजाबफ्रा, गतिके फरायसा फरायसुलिफ्रा गोबाङानो खाबुखौ लानो रोङा। बिनि थाखायनो जाहाथे माने लाइब्रेरिखौ माने बाहेरायावनो अपेनलि फरायसा फरायसुलिफ्रा बिजाबफोरखौ फरायनो हायो बा बिजाबखौ नायनानै एट्रेक्सन जानो हायो। नैबेनि थाखाय गफुर साब डिभिजननि जि माने एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि जि माने मोनसे बिथोन, बे बिथोनखौ लानानै जोङो दिनैनिफ्राय जोंहा लाइब्रेरि दंब्लाबो जोङो दिनैनिफ्राय प्रजेक्ट प्रज्ञाननि दारै जोङो लाइब्रेरिखौ अपेनलि जों फरायसा फरायसुलिफ्रा बिजाबनि फारसे फरायनो एट्रेक्सन जानायनि थाखाय जोङो बाहेरायावनो दिहुननानै दिनैनिफ्राय जोंना लाइब्रेरिखौ सालायनाय जागोन। आरो बिनि उनाव फोरोंगिरि सानाव फरायसुला फरायसुलिफोरखौ मा फोरमायनो सानो? फोरोंगिरि सान हिसाबै मानि थाखाय फालिनाय जायो? दा जों फोरोंगिरि सानाव फरायसा फरायसुलिफोर आं बेखौनो बुंनो सानो, जिहेतु डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जि जोनोम सान, बे जोनोम सानखौ लानानै फोरोंगिरि सानखौ खुंनाय जायो सारा इन्डियायाव। बेखौनो जों जिहेतु मिथिगौ डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णआ सासे फिलसफार, सासे पलिटिशियान, सासे स्टेटमेन्स जोंनि भारतनि। गतिके बिनि जि आदर्श, बिनि जि मोनसे फोथायनाय, बिनि जि फोथायनाय, बे फोथायनाया फोरोंगिरिनि फारसे बिराद गिदिर। बे फोथायनाय दंमोन फोरोंगिरियानो समाजखौ दायो, फोरोंगिरियानो सासे सुबुंखौ सोलायहोनो हायो, फोरोंगिरियानो सासे छात्रखौ बिनि गोसोखौ कमप्लिट चेन्ज खालामनानै बेखौ सासे मोजां मानसि खालामनो हायो। बे फोथायनाया डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनाव दङमोन। आरो बियो बयनिख्रुइ बांसिन मोनसे मानखौ होयोमोन फोरोंगिरिनो। जेब्लानाखि जोंनि भारत सरकारा बिनि जोनोम सानखौ मोनसे गोसोखांथावना लाखिनो हिसाबै माने डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानखौ खुंनो नागिरदोंमोन सारा इन्डियायाव। बै समाव बियो मोनसे सर्तखौ होदोंमोन। बे सर्तआनो जाहैबाय जे आङो फोरोंगिरिनि फारसे बिराद श्रद्धा दङ। आङो फोरोंगिरि, बे गावबो फोरोंगिरि मोनसे समाव मावदोंमोन, बे भाइस चेन्सेलरमोन गोबां इउनिभारसिटिफोरनि। दा गतिके बेयो फोरोंगिरिनि फारसे मोनसे श्रद्धा दं। दा गतिके बे गावनि जोनोम सानखौ फोरोंगिरि सान हिसाबै खुङोब्ला गाव गोजोननाय मोनगोन होननानै बियो बुंदोंमोन। गतिके जिहेतु फोरोंगिरियानो समाज दागिरि, फोरोंगिरियानो मोनसे सासे सुबुंखौ माने जौगालांनाय फारसे लामानि फारसे लांनो हायो, बेखौ बेहा फोथायनाय दंमोन। बिनि थाखायनो फोरोंगिरि सानखौ बिनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै खुंनाय जायो। दा ओंखायनो आं सानदों जोंनि फरायसा फरायसुलिफ्राबो जि फोरोंगिरिनि फारसे जिहेतु डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णआ जि गोथौ फोथायनाय दंमोन, बेबायदिनो फरायसा फरायसुलिफ्राबो जुदि फोरोंगिरिनि फारसे गोथौ फोथायनाय लायोब्ला, फोरोंगिरिनि गियानफोरखौ जुदि आजावनानै लायोब्ला निस्सय बिथांमोना गावसोरनि गोसोखौ सोलायहोनो हागोन आरो बिसोर मोनसे मोजां गियानखौ सोलोंनो हागोन। आं बेखौ फोथायनाय दङ।